आङो दहायनिफ्राय एसे नायथिंबाय दङ नोंथांमोनखौ निश्चय बेवहाय थानाय साफ्रोमाबो जोंनि इउपिपिएल हान्जानि साफा साफा लिडार साफा साफा नेता साफा साफा कर्मी ननाय सेरफां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सेथि बोसोरारि जथुमा खुंफुंबाय। गाहाय आलासि मेरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि लोगोसे सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैला जे बरगयारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 33 नं ननाय सेरफां ब्लक कमिटि इउपिपिएलनि सेथि बोसोरारि जथुमा भुटियासां गुदि आफाद इउपिपिएलनि सिङाव थानाय साग्लिझार आमलाइगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजायो। फुंनि हाबाफारि बादियै दोलोनि फिरफिलाखौ बिरहोयो ब्लक कमिटिनि आफादगिरि कृष्णगिरि बिथाङा। लोगोसे मुंख्लंफोरनिसिमबो बिबार बावना गोसोखांना मान बावो। हारिमुनि सासे मैखोम हारिमु सिबियारि हिसाबै नोंथाङा ओंखारदोंमोन, नाथाय राजनिति दरबाराव नोंथाङा दिनै इउपिपिएल सरकारखौ इउपिपिएल दोलोखौ गोबां मदद होनानै नोंथांनि मुलाम्फा आरो नोंथांनि खहा बेवहाय माबाफोर दङ? जियानो जा जायखिजाया आं कालचारनि मानसि अब्लाबो आङो बेक्ति आंनि पार्सनेल हिसाबै माखासे डिसिसन लानांगौ जायो। राजखान्थियाव फैनाया जाहैबाय आंनि पार्सनेल मोनसे डिसिसन। राजखान्थियाव फैदों होननानै हारिमुखौ जे नागारनांगौ एबा जे आङो नागारजों बेबो नङा। दा जियानो जा आङो जिहेतु हारिमुनि सासे मानसि हिसाबै आरो दिनै सरकार सालायनाय मोनसे हान्जायाव दं हिसाबै बे सरकारनि गेजेरजों हारिमुनि बा जोंनि महरगिरिफोरनि जौगानांगौनि थाखाय माखासे खामानि मावनांगौनि खोथाफोरखौ आङो जोंनि सरकारनि मानसिफोरखौ बुंबोबाय थादों आरो बुंबायबो थागोन। आरो बे हिसाबैनो जोङो बुंबोबाय थानाय हिसाबैनो आरो जोंना एस'सियेसना बुंबाय थानाय हिसाबैनो जोंनो देग्लाय बोसोरावहाय 2 सिनेमा हल खालामना होनायनि खोथाखौ मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा डिक्लेयार होबाय। बेखौ निस्सय जानुवारिनि लास्ट उइक नङाबा फेब्रुवारिनि फार्स्ट उइकनि गेजेरावहाय बे सिनेमा हलफोरखौ अन्थाइ खुन्थिया गायसननायनि खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायनाय जादों। पलिटिकेल हारिमु जिहेतु नोंथाङा हारिमुनि सासे सुबुं हिसाबै बबेखौ बांसिन चयस खालामो एबा मानसिफ्रा बबेयाव फैलाखौ बबे राजखान्थिगिरि हिसाबैसो अनसायनांगौ ना हारिमुआरि सिबियारि हिसाबै रानसननो गोनां बे गावबागावनि चयस। आंखौ कालचारनि मानसि हिसाबै सोरबा गनाया बा पलिटिक्सनि मानसि हिसाबै आंखौ गनायनो हाया, बे गावबागावनि चयस जाहैबाय। खिन्थु डिसिसना बे आंनि बेक्तिगत मोनसे डिसिसन। जिहेतु आंनि डिसिसनखौ आं लानायनि मोनसे उदांस्रि दं हिसाबै आङो बे डिसिसनखौ लादों। बेनिफ्राय आङो नैबे नङा जे राजनितियाव थानायनि उनावहाय जे हारिमुजों जेबो लोब्बा लायाबासिनो खामानि मावो। आं दहाय सिगाङावबो बुंदों हारिमु बिथिङाव आं दिनैबो खामानि मावबाय थादों, दिनैबो सिनेमा बानायबाय थादों आरो इयुनावबो बानायलांबाय थागोन। दा सोर बबेजों एक्सेप्ट खालामा बेवहाय आंहा बुंनो गोनां खोथा गैया। राजखान्थियाव फैनायनि सोर मा बुङो मा बुङा बेजों सोमोन्दो गैया। बुंनायाथ' बुंखागोन, बुंबायानो थागोन, गावबागावनि जायगायाव थानानै बुंखागोन आरो। जिहेतु राजनितियाव फैनाय लोगो लोगो बेवहाय अपजिसननि खोथा थाहैबाय। अपजिसनाव थानायफ्रा बायदिसिना खोथा बुंबाय थागोन, बुंखायो बुङाबा बिसिनाबो गोरोन्थि जागोन, बुंनो नांगोन, बुंनाया मोजाङानो जादों। बेफोरजों जेबो लोब्बा गैया। राजखान्थियाव फैनाय लोगो लोगो बांसिन नंखाय खोथाफोरखौ रायजो राजानिसिम बुंनो गोनां जायो। नंखाय खोथा बुंनायाथ' बे गावबागावनिसो खोथा। राजखान्थियाव फैबानो जे नंखाय बुंनांगौ होननायनिथ' खोथा फैया। राजखान्थिया गाज्रि नङा, राजखान्थिया नंखायबो नङा। राजखान्थिखौ गाज्रि आरो नंखाय खालामो बे मानसियासो खालामो। ननाय सेरफां जोंनि इउपिपिएल ब्लकनि दिनैहाय बोसोरारि बेवहाय कनभेनसन जादों। बेयाव नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि कर्मिफोर आरो लोगोसे रायजो राजाफोर बेयाव नुजाथिदों आरो जोङो बे कनभेनसनावहाय गोबां बाथ्रा सावरायदों। जोंनि बिटिआर सरकारा मा मावखो दासिम, जोंनि हान्जाया मा थांखि दङ, समाजखौ जों बोरै दालांनो
बा फैगौ समफ्राव जिखिनि जोंनि इलेक्शन्सफोर फैगासिनो दं जिहेतु नोंथांमोना मिथिगौ बिटिआर ओनसोलाव मोननै एमपि समस्ति जानो थांगासिनो दङ जों इउपिपिएलआ जिहेतु मोननैखौबो गेलेगोन बेनि थाखायनो दा साखाफारा जागासिनो दं मोनफ्रोमबो ब्लकआव जोंहा बोसोरारि कनभेनसन जानानै थांजोब्बाय दिनै ननाय सेरफाङावबो जालांबाय फ्राय जोब्बायानो मोनसे मोननै दंबावो बेनि बादै गासिबो जोबजोब्बाय जिहेतु जोंनि इउपिपिएल हान्जाया दा जोबोद गोख्रों मोनसे हान्जा बे हान्जाखौ जों सिगाङाव बोरै लानानै थांनो सरकार सालायनायाव बोरै बाहागो लानो आरो समाजखौ बोरै दालांनो बेखौनो सावरायनाय जादों बेयाव जों नुबाय इउपिपिएलनि माखासे माने दैदेनगिरिफोरा खिन्थु माने गाव माबा मोनसे सुबिदा मोननो थाखायसो फैदो होननानै बुंनाय दं मा बुङो बे इउपिपिएलनि दैदेनगिरि होननानै बुंबा जाया साफा सानै मोनफ्रोमबो हान्जायाव बेफोरबायदि मानसिया थायो दा जायफोर मानसिया बेफोर गावनि माबा मोनसे मावनो थाखायसो हान्जायाव फैदों बेफोर हयथ' लासैनो जोंनि इउपिपिएल हान्जायाव जायगा थानाय नङा जोंनि इउपिपिएल हान्जाया जोंहा समाजनि माबोरै मोजां मावलांनो जौगानायनि हाबाफारि बोरै मावलांनो जोंनि ओनसोलाव सान्थि बोरै गायसननो जोंनि इयुन जोलैनो मोनसे गोजोन इयुन बोरै जों होलांनो हानो बेनि थाखायसो जोंहा थांखि दङ गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय सोरबा जुदि बे हान्जायाव खामानि मावफैदोंबा गावनो लासैनो गोजान जालांनांगोन बेनिफ्राय गोदान थासारि एसे खालामदों जों नुबाय माने दायो गुबुन बेरेखा हान्जाफ्राबो गोबां बुजिदों इउपिपिएलआ जेबो खामानिखौनो मावनो हायाखै दासिमबो बेयो जोबोद माने लाजिथाव बाथ्रा थांनाय 2 बोसोरावनो जोङो 1500नि बारा टेट टिचार जोङो एपइन्टमेन्ट होबाय फार्स्ट फैसाबो लायालासेनो 1999 निफ्रायनो जायफोर मास्टारफ्रा साख्रि मोनाखै बेथन मोनाखैमोन 1990 दिनाव इजिपिनि दिनाव मोननाय साख्रि बिसोरो 2022 मायथाइयाव जोङो 851 बेबायदि मास्टारफोरनो जोङो एपइन्टमेन्ट होबाय रेगुलाराइज खालामबाय आरो जों बिथांमोननो दान बान्थाबो होनो हाबाय बेजों लोगोसे दिनै जोङो 4600 गुबुन गुबुन बिफानाव जोङो माने साख्रि होनो हादों थाइसे आथाना लायाबालायनो बे जोबोद जोंनि गिदिर मोनसे एचिभमेन्ट लोगोसे जोङो जोंनि इयुन लाइमोनफ्रा जाहाथे इजि मानिनि खिबु खारा इजि मानिनि मोनसे कालसाराव गोग्लैया बिनि थाखाय नोङो सुपार 50 होननाय मोनसे मिशन लादों UPSCनि थाखाय इन्जिनियारिंनि थाखाय आरो मेडिकेलनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे मोनसे कम्पिटिटिभ इनभाइरनमेन्टआव फरायनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव फेर मारिनो हायो IAS IPS जानानै फैनो हायो डक्टर जानानै फैनो हायो इन्जिनियार जानानै फैनो हायो बेनि थाखाय